मैयानि थान्दै जथुम्मायाव सोलोंथाइखौ लानानै जों गुबैयै सावरायदों गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बे जोंनि होमवर्क जोंनि युथ जोंनि फरायसा फरायसुलिखौ लानानै मटिभेशन एवारनेस मोबिलाइजेशन खालामनांगौ गुबुन फारसेथिङै 6.3 सुक्तिनि जि प्रभिन्सियेलाइजेशननि जि मेटार आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांमोननिसिम स्ट्रं मोनसे दाबि रेजुलेसन जोङो हाउसनिफ्राय दैथायहरदों आरो बेनो जाहैबाय जे 6.3 नि आधाराव आद्रा थानाय बर' मिडियामनि जेसेबां फरायसालिफोर दङ गेजेरजों हाबा मावनांगौ बेखौ जोङो थांखि दैथायहरदों आरो बेयाव नो मर डिले बे खोथाखौ लानानै जों सावरायदों बर' मिडियामनि मडेल स्कुल गायसननाय हाई सेकेन्डारि आपग्रेडेशन खालामनाय इजिएस स्कुलाव पोस्ट ग्रेजुएशन खालामनाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि उदालगुरि केम्पास गायसननाय गोबां कलेजाव डिपार्टमेन्ट गायसननाय आरो मैयानि धर्मेन्द्र प्रधाना जि जोंनो मेसेज हरबाय सिटेटआव बर'खौ थिसननाय केन्द्रीय विद्यालय नवोदय विद्यालयाव बर' साबजेक्ट थिसननाय दिल्ली इउनिभार्सिटियाव एमआइएल हिसाबै बर'खौ थिसननाय बेफोर मोन्दांथिखौ लानानै जों गोथौ आरो गुवारै सावरायबाय सरकारा सुस्रांनो गोनां बिथिंखौ आसाम सरकार भारत सरकार बिटिआर काउन्सिला सुस्रांनांगोन टिचार एपइन्टमेन्टनि जि मोनसे बिथिं दङ बेखौ गोख्रैनो सुफुंनांगौ बे बिथिंफोरखौ जोङो गुवार गोथौयै सावरायबाय आरो दिनै मोनाबिलियाव लास्ट जोंहा डेलिगेट सिटिं दङ बेयाव रेजुलेसन एडप्ट जागोन आरो एकर्डनि सुक्ति दफा मावफुंनायनि सायाव दसे सम सावरायनाय जागोन आरो बिनि उनाव जोंनि संबिजिताव लिरखानाय अनुच्छेद बायदियै गोजाम आफाद दानि जि मिरुनि जि टीम दङ बेखौ जोङो डिजल्भ खालामगोन डिजलिउसननि उनाव निउ बडि फर्मेशन जागोन आरो गासैबो जोंनि सिडब्लिउसि जोंनि थान्दै बिथांमोनखौ लानानै जिल्ला आफादफोरजों सावरायनानै सिडब्लिउसि आरो डेलिगेट्सफोरजों सावरायनानै आल्टिमेटलि जोङो निउ बडि फर्मेशननि सिद्धान्तखौ लागोन मोनसे गोख्रों शक्तिशाली आरो निउ लिडारशिप निउ जेनेरेशननि बेयाव टीम मोनगोन आंहा बिश्वास दङ आरो जोङो जायफोरा गोलाव सम हाबा मावबाय गोदान टीमखौ दानानै गालांनायनि जोंहा बयहाबो बिबान दङ बिबाना कन्टिनिउ थांगासिनो दङ दा बिनि सिगां जिहेतु नोंथांनि दैदेननाय जे एबसुखौ गोबांथार सावरायदों जे राजखान्थि हान्जाजों एबसुखौ सरजाबबाय होननानै आरो नोंथाङा गोबां गावारि हिसाबै बेनि जोबथा बुब्लियाव मा बुंनो सानो जायफोरा हारिनि आरो एबसुनि जारिमिनखौ मिथिया बड'फानि आदर्श फिलसफिखौ जायफोरा गोथौयै बुजियाखै आङो मिथिया होननानै बुङा बयबो बड'फाखौ मिथियो खिन्थु बड'फाया नुनायाव बड'फाया बिनि साननाय हनाय नुनायजों साननाय हनायजों आलादा आलादा बिथिं दङ दा बड'फा होननाय बे व्यक्तित्वआ बिनि जि हिउमेनिटि बिनि जि आदर्श बिनि जि सानस्रि बे फिलसफिखौ बुजिनांगौब्ला जोङो गोथौ आरो गुवारै सिङाव हाबसननांगोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ मेयार मोनसे पलिटिकेल इन्ट्रेस्ट पलिटिकेल सार्थ गादिनि थाखाय क्षमतानि थाखाय जायफोरा बे नोजोरजों नायो बे नोजोरजों नायग्रा व्यक्तिफ्रा एबसुखौ सोंखारि एबसुनि जिखिनि डिसिसन एबसुनि जिखिनि पलिसि थांनाय समनि जारिमिनाव राजखान्थियारि मोन्थायखौ लानानै जुजिनायनि समाव जि टाइमाव जि रेजुलेसन जि डिसिसन लानांगौ जि खामानि मावनांगौ राइट ट्रेकआव एबसुआ मावदों जाय आफादगिरि जाय गाहाय नेहाथारि फैया मानो एबसु आफाद हिसाबैसो जोङो डिसिसन लाबोदों बेयाव व्यक्तिनि इम्पर्टेन्सनिख्रुइ बेयाव आफादनि इम्पर्टेन्सआ बारा संबिधाननि डिसिप्लिन दङ दा बेखायनो मोनसे सेक्सनाल' बे क्रिटिसिजमखौ खालायो मोनसे सेक्सननि सुबुङाल' खालामो आरो बिसोरखौ खालामनो थाखाय सोरबाया डिक्टेसन होयो आरो बेजों बिथांमोननि माने माखासे बिथिं माखासे राजखान्थिया लाबालाब जायो नामा बिनि थाखाय जेब्लाबो जोंखौ प्रभक खालामो खिन्थु बेजों हारिया मालाबाबो लाब जाया बेजों बिथांमोनाबो लाब जाया आरो दिनै बेबायदि मोनसे केवास थासारिखौ लाबोनानै बिथांमोना गावसोरनि उद्देश्यखौ साल्भ खालामनो हागोन होननानै सानदों खिन्थु बे मालाबाबो बास्तब नङा बास्तबा जाबाय एबसुआ टाइम एन्ड सिटुएसनाव गावनि महरखौ सोलायनांदों टाइम एन्ड सिटुएसनाव केम'फ्लेग गेलेनांदों टाइम एन्ड सिटुएसनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जातीयताबादि चेतना सिन्ता सत्ताखौ लानानै जोङो ब्रिडिल हमफिनदों आरो जेब्ला एबसुआ गावनि स्टेन्डखौ मर आरो मर स्पेसिफिक आरो क्लियारिफाइ खालामदों सरकारा माबा नङा माबा मोनसे डिसिसन लानो बाध्य जादों दा बेखायनो बे टाइम एन्ड सिटुएसननिसो खोथा आं बेखिनिखौ दिनैनि बे जोबथा बुब्लियाव आङो फोरमायबाय गोजोन्थों बिबाना कन्टिनिउ थांगासिनो दङ
दा बिनि सिगां जिहेतु नोंथांनि दैदेननाय जे एबसुखौ गोबांथार सावरायदों जे राजखान्थि हान्जाजों एबसुखौ सरजाबबाय होननानै आरो नोंथाङा गोबां गावारि हिसाबै बेनि जोबथा बुब्लियाव मा बुंनो सानो? जायफोरा हारिनि आरो एबसुनि जारिमिनखौ मिथिया, बड'फानि आदर्श फिल'सफिखौ जायफ्रा गोथौयै बुजियाखै, आङो मिथिया होननानै बुङा, बयबो बड'फाखौ मिथियो। खिन्थु बड'फाया नुनायाव, बड'फाया बिनि साननाय हनाय नुनायजों साननाय हनायजों आलादा आलादा बिथिं दङ। दा बड'फा होननाय बे व्यक्तित्वआ बिनि जि हिउमेनिटि, बिनि जि आदर्श, बिनि जि सानस्रि, बे फिल'सफिखौ बुजिनांगौब्ला जोङो गोथौ आरो गुवारै सिङाव हाबसननांगोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ मेयार मोनसे पलिटिकेल इन्ट्रेस्ट, पलिटिकेल सार्थ, गादिनि थाखाय, क्षमतानि थाखाय जायफोरा बे नोजोरजों नायो, बे नोजोरजों नायग्रा व्यक्तिफ्रा एबसुखौ सोंखारि, एबसुनि जिखिनि डिसिसन, एबसुनि जिखिनि पलिसि, थांनाय समनि जारिमिनाव राजखान्थियारि मोन्थायखौ लानानै जुजिनायनि समाव जि टाइमाव जि रिजलिउसन, जि डिसिसन लानांगौ, जि खामानि मावनांगौ, राइट ट्रेकआव एबसुआ मावदों। जाय आफादगिरि, जाय गाहाय नेहाथारि फैया मानो, एबसु आफाद हिसाबैसो जोङो डिसिसन लाबोदों। बेयाव व्यक्तिनि इम्पर्टेन्सनिख्रुइ बेयाव आफादनि इम्पर्टेन्सआ बारा, संबिधाननि डिसिप्लिन दङ। दा बेखायनो मोनसे सेक्सनाल' बे क्रिटिसिजमखौ खालायो, मोनसे सेक्सननि सुबुङाल' खालामो आरो बिसोरखौ खालामनो थाखाय सोरबाया डिक्टेसन होयो आरो बेजों बिथांमोननि माखासे बिथिं, माखासे राजखान्थिया लाबालाब जायो नामा, बिनि थाखाय जेब्लाबो जोंखौ प्रभक खालामो। खिन्थु बेजों हारिया मालाबाबो लाब जाया, बेजों बिथांमोनाबो लाब जाया। आरो दिनै बेबायदि मोनसे केवास थासारिखौ लाबोनानै बिथांमोना गावसोरनि उद्देश्यखौ साल्भ खालामनो हागोन होननानै सानदों। खिन्थु बे मालाबाबो बास्तब नङा। बास्तबा जाबाय एबसुआ टाइम एन्ड सिटुएसनाव गावनि महरखौ सोलायनांदों, टाइम एन्ड सिटुएसनाव केम'फ्लेग गेलेनांदों, टाइम एन्ड सिटुएसनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जातीयताबादि चेतना, सिन्ता, सत्ताखौ लानानै जोङो ब्रिडिल हमफिनदों। आरो जेब्ला एबसुआ गावनि स्टेन्डखौ मर आरो मर स्पेसिफिक आरो क्लियारिफाइ खालामदों, सरकारा माबा नङा माबा मोनसे डिसिसन लानो बाध्य जादों। दा बेखायनो बे टाइम एन्ड सिटुएसननिसो खोथा। आं बेखिनिखौ दिनैनि बे जोबथा बुब्लियाव आङो फोरमायबाय। गोजोन्थों।